बेदर गेसाव जाग्रानि जात ज' ज' उन्दुग्रानि जात सांग्रां जा जोंनि बर' माहारिनि गेजेराव सांग्रां जा दुथां मानसि उदखारि गामिनि मानसिफ्रानो गासिबो खिन्थाहरजोबखायो नुनायावलाय माथो जेन्टेलमेन माथो थखायानो लाजोबथारा नोंना फैला आरो मेन्डेला समाजनि गेजेराव गोख्रों माथो होनांगौ अनिल बिथां आरो जाय बिनानावा अजद होदों मोगा मोगि जानांगौ जाहाथे जोंनि बर' समाजनि गेजेराव कालचारनि मानसिखौ गाज्रि मोनहोनो थाखाय सोरनिबा आखाइ दं नामा गोख्रों फैला आरो मेन्डेलाया समाजनि गेजेराव माथो होनांगौ आरो अनिल बिथां आरो जाय बिनानावा अजद होदों मोगा मोगि जानांगौ सोरनिबा आखाइ दं नामा कालचारनि मानसिखौ गाज्रि मोनहोनो थाखाय सोरनिबा आखाइ दं नामा गोख्रों नोजोर लानांगौ फैला आरो मेन्डेला ओइ जाला माला दाबुं खोमायाव हमनानै सोर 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 फिदिंगोन आं नोंखौ मिथिबाय दाखौबो एसे नायनांगोन दे खुला खुलि बुंना लादो बेसेबांसिम डिमान्ड सांग्रां जा जोंनि बर' माहारिनि गेजेराव सांग्रां जा दुथां मानसि उदखारि जोंनि बर' माहारिनि गेजेराव रं नाम्बार जाफ्लानानै गावनि बर' मानसियानो बिब' गोदै लेंनानै बिनानाव गोदै लेंनानै गोदै गोदै गावनि आंगो खालायनानै साननैसोनि उनाव गावखौ हरखाबै गारि एक्सिडेन्ट बेमार जानानै दं होननानै थाखा बिहरो थाखा बिनानै मोनाबा गाज्रि भिडिअ हगारनानै होगोन होननानै बेबायदि सिगि सिगौ खालायनानै सोरबाया गिनानै हरो सोरबाया गावनि लाजिनाय गावनि माखासे सिगि सिगौ खालायजानायखौ समाजनि गेजेराव दिनै लाबोनो गोनां बायध'था जादों जाय दुथां मानसिनि रावखौ कल रेकर्डआव हमनो हादोंबा गावनि गामियानो साजा हो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं खावलायो जाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव बेबायदि माखासे दुथां मानसिखौ थाबैनो एक्सन लानांगौ गाव गावनि गामियावनो जाहाथे साजा होनो हानाय बायदि भबिष्यतआव खामानि मावनानै जानो हायै आथिं आखाइ बुख्रुबनानै दोननांगौ जोंनि आखायाव मोनोबा जोङो जोबोद जोंनि बर' हारिनि गेजेराव गिख्रंथाव साजाखौ होनो बायध'था जागोन जाय आर बर' बे फेसबुकखौ सालायगिरि बिथाङा पुलिस अफिसारफोरनि सावगारि होनानै गावखौ प्रमिला रानीनि न'खरनि होननानै जाय न'खराव सिगि सिगौ खालायनानै थाखा बिहरनाय बे कल रेकर्डखौ जुदि माथोखौ हमनो हादोंबा गाव गावनि गामियावनो साजा हो जाहाथे जोंनि बर' माहारिनि गेजेराव बेबायदि दुथां मानसिया मालाबाबो ओंखारनो हायि बायदि जों खावलायो गुवाहाटियाव थानाय एक्स एन डि बिनि जानानै आं खावलायो गुवाहाटियाव थानाय एक्स एन डि बिनि जानानै आं खावलायो बेबायदि दुथां मानसिखौ सोरबा एक्स एन डि बियाल' नोजोर होनांगौ नङा दुलाराय बर' फरायसा आफादाबो नोजोर होनांगौ समाज माखासे आफादफ्राबो नोजोर लानांगौ गामिनि रायजो राजाफ्राबो नोजोर लानांगौ जाहाथे बेबायदि दुथां मानसिया जोंनि बर' हारिनि गेजेराव गोमोरलाङो जाय दुथां बेबायदि आखुनि रावखौ बा कल रेकर्डखौ माथोखौ हमनो हादोंबा जाहाथे भबिष्यतआव बेबायदि आखलखौ जाहाथे मावफिननो हायि बायदि गामिनि रायजो राजाफ्रा साजा होनांगौ नों लं थांनाय आं मानसिया आंनो राजिब नङा खोनाबाय नोङो मा ओइ बेन्चट खोनाबाय नोङो मा नों आंखौ जेबायदि बुंदों दहायनिफ्राय खोनाबाय नोङो आं मा होना नोंखौ नों आंनिफ्राय बुरजा हरदों नङा नङा सोर बेबोलाय बे नङानि हरदों आङो आरो मा बेलाय नोंखौ नाय आङो मोजां गाज्रि रायज्लायनो हरदों आङो मोजां गाज्रि नङा नोंखौ लं थांनाय आं राजिब नङा खोनाबाय नोङो आं नोंखौ गाबोननो केस गाबोननो केस नङा नोंखौ केस गाबोननो केस नोंखौनो गाबोननो नोंखौ आङो मा खालामगोनथाय लगे लगे हमजागोनथ' नों दे नायगोन दे आङो उनाव मिथिजोबो आंखौ गासिबो खोना नोंनि भिडिअ'आ गासिबो दङ इदि गाबोन नोंखौ मा इदि
गाबोन नोंखौ मा खालामसै नोंखौ नाय नोंखौ आङो खोनाबाय खोनाबाय दुनियाव आंबो इसिग्राम मानि मा नङा बैखालि नोंखौ आङो गाबोन मा खालामगोन नोंखौ नाय नोङो दुनियाव आं बेफोरबायदि नङा होनखायो आं नङा नोंखौ आं बैथाला बुंदों नों गाबोन मा खालामगोन नोंखौ खोनाय नोङो नोंनि फैसा बेसेबां दङ बेखौ नाय नोङो खोनाबाय नोङो मा नोंनि फैसा बेसेबां दङ बेखौ नाय नोङो खोनाबाय मा बेसेबां फैसा नोंनि फैसा बेसेबां नों हायो बेखौ नाय नोङो खोनाबाय नोङो हा बैखालि नोङो गाबोन नाय नोङो मार्क्स सुदाय हा मादार बेन्चत नों गाबोन नाय नोङो नों आंखौ मा होनदों गाबोन नायगोन दा बुंदों आं पुलिसआव होना बुंदों नों गाबोन नाय नोङो नोंखौ आं केस बेसेंगोन ना मा गालायगोन गाबोन नाय नोङो थाहैगोन आङो आजादि थाहैगोन आं आजादि थाहैगोन मादारसो बेन्चत साला नों गाबोन नाय नोङो आंखौ गाबोन लांफै जेलाव नोंखौ गाबोन नखालायगोन दिनै नखालायगोन नोंखौ आं नायबाय था नोङो मा नोंजों आं जेबो रायज्लायाखै नों आंखौ बोरै नोङो मा खालामनो हाखो नोङो नों आंखौ खारलाय होदों नामा नों आंखौ मा बुंदों आं नोंनि जादों ना मादों आङो ओइ मूर्ख सैमा बैथालि नों आंखौ नोङो भिखारि हा नों आंखौ मा होनदों मा होनदों आंखौ मा होनदों आं नोंनि जायाखै नों आंखौ बोरै बिदि रायनो हाखो नोङो नोंहा मा पावार दङ ओइ आंखौ नों गाबोन जेलाव सोंनो हाया नों गाबोन नायगोन नोंखौ आङो खोनाबाय नोङो माबिनि दम नोंलाय बबेनि दम नोङो आं क'क्राझारनि आङो क'क्राझारनि आं दाबो नागिरगोन बबे जायगानि दे बुं अके लकेसन दे हर दे नाराबारिनि आङो नाराबारिनि बिमा बिफानि नाम्बार हर आंनो दे दे अके हायाबा दिया दं आंजोंनो मबेनि नों ओइ एबे नोंनि आब' आलांथ' बिदा हरदों इयो नङा नों मबेनि आं नाराबारिनि आङो नाराबारि मा जायगा लोगो हमनो दा नै ओइ नोंनि माबाया नोंनि आब'ना मा जायो आंथ' बिदा हरदों इयो औ नाराबारिनि सोरखौ सिनायदों ओइ आरो सोरखौ सिनायनो मा दासो सिनाय बुंलाय नोङो नोंखौ सिनायाखै नोङो ओइ नों अबेनि मानसि नों बुंलाय आं क'क्राझारनि ओइ क'क्राझार नों बुंलाय मा नों अबेनि बुंलाय क'क्राझारनि नाराबारिनि हेलौ इदि खोना नाराबारिनि नङा अबखौ बुं नोङो खोरोमथला फैलाय अबाव खोरोमथला फैलाय थिग दं आं थागासिनो दङ आं मानसि हागासिनो दङ नों थाबैनो था थानाया नों दिगदार दं नोङो मादार बेन्चत साला नाराबारियाव थानांगौ ओइ सैमा नोङो अबाव दं बेखौ बुंग्रो आरे नाराबारियाव थानांगौ नामा नाराबारियाव थानांगौ आरो ओइ नाराबारि नङा नों अबाव दं नाराबारियाव थानांगौ नामा दा नै ओइ बेन्चत अबाव दं बुंग्रो बेखौ बुंग्रो मा नाम नोंनि दे नामखौ खिन्थालाय दे नोंनि नामखौ खिन्थालाय दे नाराखौ लोगो हमलाय नाराबारियाव दाने हेलौ एसे खोना दानो नाराबारियाव लोगो हमलाय ओइ मा दासो बेन्चत नों एसे खोना ओइ नाराबारियाव लोगो हमलाय आंखौ नों बबेनि दिलै आंखौसो आवलायदों नों आंखौसो आवलायदों नामा नोङो दानो लोगो हमनो हेलौ औ हेलौ हेलौ औ बुं दे मा बुङो नोङो आं मावा दे नों बबे नोंखौ आं दानो हमनानै बुज्रिगोन नोंखौ आङो आयै नों गिबायलाय बर' नों लोगो हमनो दानो लोगो हमनांगौ ना मानांगौ थालिर खाचाएगा समझने वाला आएगा थालिर खाचाएगा समझने वाला आएगा बान्दर माया जाबो सुन्दर माया आसबो गोसोखौ हमथाना थाफिननानाव दुखु दाजा गोसोखौ हमथाना था फंबाय दुखु दाजा कर'ना भाइरासानो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो मा होनो हेल' औ आं मा होनो बेखौ माबा खालायथाबनो औ बेखौनोथन आङो र' 4:30 होनदों दा 4:30 नेनो हाया आङो खोबाय नोङो हाबा अबावथ' मोनना हरनांगौ आंलाय होनबालाय नों अबेयाव मानो खालायो एखौ खालामा नोङो
आयु नोंनि नांगौआवहाय हरगोन नों बिहरबाय जे फन आयु बेयो माबा मोनसे खामानि जागोन बाल मानो होनब्ला आं क'क्राझारावसो फैदों दा आं सोरनाव मोननो आं गसाइगावनिसो मानसि क'क्राझार हाबा जेला नोङो आङो माबा बिदों गावसोर सहाय बिदों गोराबो होननानै मा केसनो मा गसाइगावनि मानि आबानि न'खर सिनाय नामा आङो गिलु बालुनो गिलु बालु नङा नोंखौ आं जेबो गिलु बालुखौ जेबो खालाया आङो खोनाबाय नोङो आं बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय बिदि मानसि नङा नोंबो साख्रि मावलायलायनाया मानो बिबायदि एथ'ग्राम बिदि रागा रागा जानांगौ हे साख्रि मावनानै बे एकाउन्ट नाम्बारखौ आं रावनोबो होआखै नों नांगौ होनबाय नालाय दे आं हरनो हागोनदां होनबालाय हरदो नों नांथारगौबा इमारजेन्सि होनबाय नालाय नोङो इमारजेन्सि होनबाय नालाय दे होनबालाय हरदो हाबाब मानो लाजि फोनांनाय खोथा नामा बियो मा होनखो मा होनदों नोंनि बुरायखौ डिसमिस खालायनो नायबाय था नोङो खोनाबाय नोङो आंना बोराया मा मावदों आंनाबा बोराया मा मावदों मा मावदों नों जाखौ जेबो थगायदों आंबो नोंखौ बिदि खालायो आङो आंखौ जेबो खालामनो बिराद दुखु मोनदों आङो बिदि खालामनो खोनाबाय नोङो गावनि आवाज गंसे फंबाय खोनाबाय नोङो आंखौ बिदि खामा नोङो मा बिदि खालामनो बुंनाय नोङो आब' जे जायगायाव आंबो नों बिब' होननानै मानिबाय दे आंबो मानिबाय नों आंहा ओरैबायदि आंहा न'खरावहाय एक्सिडेन्ट जादों गारि एक्सिडेन्ट फैसा नांथारगौ आंना सार्भार डाउन दे अके आङो बुंबाय दे होमबालाय नोंनि एकाउन्ट नाम्बारा हरदो नोंनि एकाउन्ट नाम्बारा हरदो जेखन आङो साख्रि मावा आंनि बोरायासो साख्रि मावो बोराया हरब्लासो आं हरनो हागोन ना नोंबो सासे साख्रि मावनानै माब्रै बेबायदि खोथाखौ होनो हाखो आं बुराया सोंग्रोनि मा सानाखै नोङो फार्स्टआवनो नों इमारजेन्सि खोथा होनहरबाय नालाय एखमबा समाव डिउटि गैयाना बेहाबो एखमबा समावहाय बिहरबानो हरखायो मोनखायो आं डिउटि गैया खोमा नंदों नोंहा नों जुदि नांथारगौ होनबाय नालाय आं नोंनावहाय दे होमबालाय एकाउन्ट नाम्बारा हरनानै दोन दे आंहा खगाबो गैया आङो जेनेबा नोंनि खोथा होननायावसो आं दा होनबाय मानो होनबा नोंहासो जुदि जाथारदों गाराया नोंहा जादों दे नों बिहरबाय आंनाव हेल्प दे बिब' होननानै दे आंबो मानिबाय हरदे एकाउन्टआ दाथ' आं साख्रि मावा नों सासे साख्रि मावनानैबो मिथिगौ बोरायासो साख्रि मावदों बोराया हरबासो आं मोनजायोना नों मा खालामनो हानो आंथ' आं नोंजों खुनु आं माबा खालामाखै गाज्रि खोथाबो होनाखै जेबो होनाखै आङो नोंखौहाय आं नोंखौ जेबो गाज्रि खोथाबो होनाखै माबो होनाखै आं फंबाय होननानै मानिदों बास खोनाबाय बास नङा नोंखौ बास दरंमोन आंखौ नों एकाउन्ट बेंकआव लाजिफुना होदों आंनि फिसा फंबाय थैनांगौबा नों मा जादों बेखौ नायो नोङो क'क्राझाराव थानो मोना नोङो जेरावबो थानो मोना नोङो खोनाबाय नोङो बेखौ नोङो साननानै नाय क'क्राझाराव थानो मोना आरो मानि माबा जाखो नोंसोरलाय क'क्राझाराव मानि माबा जाखो क'क्राझाराव गोसोआनो नाय राजिबबो सिगां सिनाया राजिब राजिब माबा मा जायगा नाराबारिनि ओमफ्राय मामा आब' फरमेलानि बिदानि फिसाला दं आंबो हरगासिनो नों हायो ना हायो नायनि आङो खोनाबाय मानो होनब्ला आंबो आं बुजिखागौब्रा मानो होनब्ला नङा इदि खोना नों हायो ना आं हायो नायगोन बेखौ आङो नों केस गेलेनो हायो आं गेलेया केस गेलेया आं दलदसो थागोन आं बेबायदि केस गेलेनाय माबा गेलेनायखौ आं माबाया आङो नोंसोरो मानसि गिदिरनि खोथा ओमफ्राय खिन्थु आं केस गेलेया आङो न'खरनि जाम्बि थरलि फिसा सानै दं फिसा सानैखौ फोरोंनो टारगेट दं दा नोंसोरनो बुंहरदों जेनेबा दे हेल्प होलायनांगौ बर'जों बर' होनदों नों जेनेबा दे नोंहा नांगौ दे बिहरबाय दे आं बिहरबाय नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ दे ओमफ्राय एकाउन्ट नाम्बार बिहरखांनानै जुदि आंनाव आखाइयाव फैसाया गैया दा बोरायनाव दङ
बोरायासो साख्रि मावो नालाय एकाउन्टआथ' बे थाखायो नोंबो साख्रि मावनानै नोङो हिनजावनो होगोन नामा एकाउन्टखौ हो एकाउन्टखौ नों होगोन हो नों एकाउन्टखौ होगोन हिनजावनो नों हिनजावनो एकाउन्टखौ होगोन आरो दाबायदियावहाय मा हिनजावनो एकाउन्ट होगोन हिनजावनो होगोन मानो होआ आरो हिनजावनोबो हो नों हिनजावनोबो एकाउन्टखौ होगोन आरो हेलौ औ मा दानहरबाय गिनानै दानबाय साला आंहा ओरैबायदि प्रब्लेम जादों दे सांग्रां जा जोंनि बर' माहारिनि गेजेराव सांग्रां जा जोंनि बर' मानसियानो रं नाम्बार जाफ्लानानै बिब' गोदै लेंनानै बिनानाव गोदै लेंनानै गोदै रावजों गावनि आंगो खालामनानै गावखौनो हरखाबै गारि एक्सिडेन्ट जादों होननानै बेमार जानानै दं होननानै थाखा बिहरो थाखा बिहरनानै मोनाबा गाज्रि भिडिअ हगारनानै होगोन होननानै सिगि थाखा लुथियो हेलौ औ apa sama kalian sih? हो Karena kalian itu माबायाव फैगोननो 4:30 dia nak cuma lapang anu buntu आङो आयु आं क'क्राझाराव रावखौबो सिनाया आं गसाइगावनिसो होनखाबाय आं क'क्राझाराव रावखौबो सिनाया मा जानो फन हरना नोङो गुमैनो नोङो सोरनो फन हरना नोङो मा गोदाव सोरगासिनो मानसि बुंलाय र' मा र' होमबालाय नों आब' फुरमिलानि जाथिबा आब' फुरमिलानाव बिहरनो हायोना मबाइला सुइस अफ ना बुंगासिनो दं आङो आब' फुरमिलाना फुलबाय आङो सुइस अफ मबाइलानो फिसालाफोरनिलाय बिहामजोफोरनिलाय बिहामजोफोरा हाया दङ दा गावनि न'आव हाया दङ बिसोरो एसेबाबो बिहरनो हायोना नोंबो गावनि आब'ना बुंदों नों मोनबानो जाबायथ' औब्रा आं हरनो हायोब्रा ओमफ्राय बिगुमैयानो हमाखै फनानो डिउटियावसो दङ इनो होब्रा बे लोगो खालामनाय ओंखायनो डिउटियावसो मबाइला गालांदों र' दा 4:30 फैगोन होनना बुंदों मानो थाखाय मोगालांगोन मोनलाय मानो थगाय जाखो मोनलाय नै डिउटियाव बिसोरो मोनाथ' समायथे मानो मोना आं डिउटि मावा नामा आङो हाबा सोरबा सोंहरलाय नोङो डिउटि बिसोरनो डिउटिबा समायथे मबाइल लानो मोना सोर बुंदों आयु नंगौना नङा जाखोथाय सोर बुंदों नोंलाय माथो बे लोगोआहाय बुंहरदों डिउटियावसो थांदों होननानै दा 3:30 माबा 4:30 फैगोन होनना बुंदों दा खोन्थाना होगोन आं मा इमारजेन्सि नामबाय इमारजेन्सिया होमबा सासे फंबाय जानाय फैसा बिहरथ'बाय थादोंमोन माबादां होनना बुंबाय आं मासे फंबाय आयु हाबाब नोङो बिहरबाय ओइ आब' ओरैबायदि इमारजेन्सि जादों फैसा नांगौ होनना बुंहरबाय नोङो फैसा नांगौ होनना बुङाखै आङो हागोन नामा औ जायखिया हागोन नामा होनदों आरो हायाना मोनसे एकाउन्ट बिहरनो आङो होमबालाय र' नों गुमैनाव माबागोरनि एकाउन्ट नाम्बार नोंनाव बिहरबाय आं दा बुबाय थाबाय आङो हा मानो होनांगौ जाखो सोरनो नों नांगौ नालाय नों बिहरबाय जेखन दे होमबालाय एकाउन्ट नाम्बारा हरदो होनबाय आङो नों गुमैनाव सोंहरसै ओमफ्राय आंनाव हरथोंसै आं नोंनो हरसै बेबायदि आरो दा हनै बोराया आंना डिउटियावसो थांदोंबा नों गुमैया दाथ' आंनि आखायाव फैसा गैयाना मिथिया 10 मिनिट भितराव सुना हर होनना बुंदों आं खबर खालामनाङा आरो दा खरम जाबा आरो माबा जाहैगोन दा आरो दा फंबाय खोनाबाय नोङो औ ब्रा होमबा बेखौनोथ' बुंदों आङो मा होनो औ आं मा होनो बेखौ माबा खालायथाबनो औ बेखौनोथ' आङो र' 4:30 होनदों दा 4:30 नेनो हाया आङो खोनाबाय नोङो हाबा अबावथ' हरनांगौ आंलाय होमबालाय आयु नोंनि नांगौआवहाय हरगोन नों बिहरबाय जेखन आयु बेयो माबा मोनसे खामानि जागोन बाल मानो होनब्ला आं क'क्राझारावसो फैदों दा आं सोरनाव मोननो आं गसाइगावनिसो मानसि क'क्राझार
हाबा जेला नोङो आङो माबा बिदों गावसोर माबा सहाय बिदों गोराबो होननानै मा केस नों मा गसाइगावनि मानि आबानि न'खर सिनाय नामा आङो गिलु बालुनो गिलु बालु नङा आं गिलु बालुखौ जेबो खालाया आङो खोनाबाय नोङो आं बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय बिदि मानसि नङा नोंबो साख्रि मावलायलायनाया मानो बिबायदि थुग्राम बिदि रागा रागा जानांगौ बेरे मानो बे खालामनांगौ नोंलाय हे साख्रि मावनानै बे एकाउन्ट नाम्बारखौ आं रावनोबो होआखै नों नांगौ होनबाय नालाय दे आं हरनो हागोनदां होनबालाय हरदो नों नांथारगौबा इमारजेन्सि होनबाय नालाय नोङो इमारजेन्सि होनबाय नालाय दे होनबालाय हरदो हाबाब मानो लाजि फोनांनाय खोथा नामा बियो मा मा होनदों नोंनि बुरायखौ डिसिसन खालायनो नायबाय था नोङो खोनाबाय नोङो आंना बोराया मा मावदों आंनाबा बोराया मा मावदों मा मावदों नों जे आंखौ जेबो थगायदों आंबो नोंखौ बिदि खालायो नाङो आंखौ जेबो खालामदों बिराद दुखु मोनदों आङो बिदि खालामनो खोनाबाय नोङो गावनि आवाज गंसे फंबाय खोनाबाय नोङो आं खावलायो गले गले दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर लानांगौ गोख्रों नोजोर लानांगौ गावनि गामिनि रायजो राजाफ्राबो गोख्रों नोजोर लानांगौ जाय मानसिफ्रा बेबायदि दुथां माथोखौ हमनो हादोंबा जाहाथे समाजनि आखायावनो गोख्रों साजा मोनो आरो रायजो राजाफ्रा गोख्रों साजा होनो हायाबा आं खावलायो दिनैनि समाव एक्स-एनडिपिफ्राल' ड्राग्स सोबनाय गाज्रि गाज्रि दुथां मानसिफोरखौ नोजोर लानांगौ बे नङा दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोख्रों नोजोर लानांगौ समाजनि रायजो राजाफ्राबो गोख्रों नोजोर लानांगौ बर'नि गुबुन गुबुन आफादफ्राबो नोजोर लानांगौ दिनैनि समाव गले गले मानो गुंले बर' हारिनि गेजेराव सोरबा मुभि खालायग्रा सोरबा कालसारनि मानसिफ्राबो दिनै गिख्रंदों फैला मेन्डेलाया गोख्रों माथो होनांगौ अनिल जाय मुभि खालायग्रा सर्ट मुभि खालायग्रा अनिल बिथाङा नङा होनदों सोरबाया नंगौ होनदों बिनि थाखायनो आङो जाय बिनानाव आरो अनिल बिथां मोगा मोगि जानांगौ सोरनि थाखाय बेबायदि भाइरेल जाखो सोरनि थाखाय बेबायदि जोंनि बर' समाजनि गेजेराव गुंले बारहावा फैखो बिनि थाखायनो फैला आरो मेन्डेलाया गोख्रों बर' हारिनि गेजेराव माथो होनांगौ जाहाथे जाय न'खरनि बिमा बिफाया दिनै कालसाराव हगारनो गिनाय फैदों जाय कालसारनि सिनियर जाय सर्ट मुभि बर'नि कालसाराव बाहागो लाग्रा बिथांमोननि गेजेराव जाहाथे बेबायदि गिख्रंथावना माखासे नुजाथिनाया जोंनि बर' समाजनि गेजेराव कालसारखौ मुगैथाव बा कालसारनि मानसिखौ मुगैथाव खालायनाया सोरनिबा आखाइ दं नामा बिनि थाखायनो अनिल बिथां आरो जाय बिनानावा अजद होदों मोगा मोगि जानांगौ आरो फैला मेन्डेलाया जोंनि बर' हारिनि गेजेराव कालसारनि माखासे नेम निथि कालसारखौ गाज्रि मोनजानो थाखाय कालसारनि जाय सानहर खस्थ' खालायग्रा बिथांमोनखौ गाज्रि मोनहोनो थाखाय सोरनिबा आखाइ दं नामा गोख्रों नोजोर लानांगौ।